जानाया सिगां जों गामिखौ साइस नुथारब्रा जों गामिया साइस थारनि बोराया थांबा बोराय फेसबुकआव आंखौ बोरायखौ लुथिबाय नोंसोर होननानै कमेन्ट हरबाय थायो मानसिफ्रा फेसबुकआव बोरायखौ होननानै लुथिबाय नों बोरायखौ नोंसोर होननानै खोनाया स' गाइस नै दिनैहाय आयौ बुलाजोब्बायलै बुलाजोब्बाय दानद्राजानो बुलाजोब्बाय आयौ उन्दैयाबो थांनो नागिरलायबाय जोङो क'क्राझाराव एकदम न'आवनो थानो बाबाय होननायसो आरोना दिनैबा जोङो सर्केस लाइन थांनो ओंखारदों नै जोमैफोरा जा मोजां जादों दिनै ओमफ्रायो माने माबायदिखौ लाबोनाय जायो ओमफ्राय मा लाबोनाय जायो नोंसोर नायलांबाय थादो आरोना गाइस मा होनोमोनलाय आइनाबो सर्केस गैखाया आरो ओमफ्रायो बेहाय सेकेन्ड हेन्ड गान बिमाफोरा माब्लाबाबो सेकेन्ड हेन्डखौथ' मोनोनो मालाय गावहा गोदान लायदो आं गोदानखौ जाथाबो बेलासि फैगोन थांसै दायो माने गोदान गैया गावनि सुरिखौनो बुथुमनानै दोननांगौ मा होनोमोनलाय दख'ना माने बेफोरखौबा दोननानै आङो फारला मोनथामखौ सिगांनिफ्रायनो फसायनानै दंगासिनोखामोन आरोना ओमफ्रायो दिनै लायथारसै आरो लायनो थांबाय माने थांगासिनानो फसायनानै दंबाय थाखायो नालाय ओमफ्राय बे डिजाइनल' थाबाय थाया नालाय नायलांबाय थादो आयौ नै गुदामारि सफैबाय नै नै बिदिखौसो नांगौ दा नोंसिनानो बिदिनो ना औ बेजोंनो एखे दां बिदिखौ नाङालै बिदिखौसो लांनांगौ आलदाखौ ओइ माबायावसो लायनो नागिरबाय नै गुदामावसो लायनो नागिरबाय बेनि बेखौ एन्दा बिफां बिदिनोखाब्रा एखेखा इलाय एखेना जानाया सिगां बेयाव मोननो हागौदां सफा जोबनै बिदा गोजौआवसोनो मोजां मोजां लासिबाय हरथाजायासै सेंग्रासो जाबाय सालु 2,000 years later. मिलेन खालिलिथार मिलेन माथो खालिलिथार एकदम मिलेन खालिलि रावबो गैया जोंल' गावजों गाव बाय बाय नावथारा नङा दासो उन्दुनानै सिखारदों बे मानसिया ইতিমধ্যে চালু শুরু আরম্ভ করে দেওয়া হয়েছে জিওমের প্রথম কর্মীকাল প্রথম বল কলেজের সামনে হারিয়েছে বা বাহিৰত ঘূৰা কৰি আছে বাহিৰত ঘূৰা নকৰে আমাৰ অস্থায়ী টিকা সংগ্ৰহ কৰক আৰু সার্কাস মঞ্চের ভিতৰত প্ৰৱেশ কৰক ইতিমধ্যে আমাৰ আজকাল ফার্স্ট আইটেম চালু শুরু আরম্ভ করে দেওয়া হয়েছে নেক্সট আইটেম রোলা
chodź to. Kamera nih guys. Tuh lihat. Miss World.